उफ्रा बिसायख'थिया गेजेराव खुंफुंजानो 6 सानल' दंसै। दासान्दि उफ्रा बिसायख'थिखौ लानानै सिदली बियाबाव गोबां दोहौ जानायखौ जों बे समाव नुनो मोन्दों। बिपिएफ, इउपिपिएल, कंग्रेस मोनथाम दोलोआबो सिदली बियाबखौ दखल खालामनानै दिसपुराव एमएलए महरै दैथायहरनो गोबां नाजाथाब नाजानाया सोलिबाय थादों। थिग बेबादिनो थांनाय मैया बिपिएफ हान्जानि जानानै कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारि बिथांमोना गुरुबासा बारजों लोगोसे गुरुबासा ओनसोलनि न'खर न'खर हाबनानै इउपिपिएल सोरखारा गुरुबासा ओनसोलखौ जेबो जौगाथायनि खामानि मावाखै बायदि बायदि गोबां नंखायै बाथ्रा बुंनानै बिपिएफ हान्जानो भट बिनायखौ लानानै गुरुबासा प्राइमारि इउपिपिएल दोलोआ फिनजाथाय होनायजों लोगोसे इउपिपिएल सोरखारनि जौगाथायनि खामानि मावफुंजानायखौ दिन्थिदों गुरुबासा प्राइमारि इउपिपिएल दोलोआ। गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ जों गुरुबासा इउपिपिएल प्राइमारि हिसाबै नोंथांमोननिसिम अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। जोङो दिनै बे खौरां मेल खालामनायनि उद्देश्यआ जाहैबाय, जोंहा मैया गुरुबासा हाथायमोन, बाजार दिनमोन, बुधबार दिन। दा बेवहाय बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोर फैनानै, कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि बिथांमोना फैनानै इलेक्सन फोसावदिं मेल खुंफैदोंमोन बिथांमोना जोंनि गुरुबासा बाजाराव। दा बेवहाय जोङो नुनो मोनदों, इलेक्सननि केम्पेइनखौ बयबो खालामो, खिन्थु बिसोरो जेनाखि पार्टिनि सिस्टेम बेबादि खाराखै बादि होननानै जों साननानै दिनै बे खौरां मेलखौ जों लिंनाय जादों। दा बेवहाय जों नुनो मोनदों, कास्टम बसुमतारी आरो बिक्रम दैमारि बिथांमोनहा गुरुबासा ओनसोलाव जेबो जायाखै, बिटिआर सरकारा जेबो मावाखै, जेबो खामानि मावनो हायाखै होननानै बिसोरो रायजोफोरखौ लिंनानै न' न' हाबनानै बिसोरो माइक दांनानै मुलि फाननाय बादि बिथांमोनहा हाथाय हाथाय गिदिंनानै बयनिबो फोसावदिंदों। खिन्थु बे बिराद गाज्रि जादों। जों दा बेखौनो रिप्लाय होनो नागिरदों जे गुरुबासा प्राइमारि हिसाबै, जों गुरुबासा प्राइमारि हिसाबै बिटिआरनिफ्राय सुजुग सुबिदा मोननाया जोंनावनो बांसिन। जों गैयाब्लाबो गिदिर गिदिर खामानिखौनो जों दा 25थानिबो बारा मावनानै दं आरो गुरुबासा प्राइमारियाव। दा बेखिनिखौ जोङो बे खौरां मेलनि गेजेरजों जों बिथांमोनखौ रिप्लाय होनो नागिरदों जे कास्टम बसुमतारी आरो सरि, बिक्रम दैमारि बिथांमोनखौ जों मोजां मोनो मानसि हिसाबै। बिथांमोना एकदम माने स्ट्रं दासान्दि यां लिडार। दा बे हिसाबै आं खावलायनोसो नागिरदों, दिनैनि समा दिनै बुंदों, माने बिपिएफनि दिनैनि समा जेनाखि बिपिएफ गेलेनायनि सम गैया होननानै जों बेबादि आसा खालामदों आरोखि। दिनैनि दिनाव समाया बुंदों जे इउपिपिएल खालामनायनि सम बादि। मानो होनना बुङोब्ला 17 बोसोर सासनाव गुरुबासायाव मोनसेबो बाजार गैयामोन, मोनसेबो माबा स्ट्राकचार गैयामोन गुरुबासायाव। दिनै जोंनि गुरुबासा बाजारावनो बिथांमोनहा फैनानै मिथिं खुंफैदों जे माने रायजोफोरखौ माइकजों लायै लायै बुंदों न'खर न'खर। दा बेवहाय नुलांदोंना नुलाङाखै आं मिथिया। बिक्रम दैमारियाथ' सासे यां ना, बिथाङा मेगनासो गाज्रि जायाखै ना माखै, जों बेखौ बुंनो हाला आरोखि। दा बेबादि बैसोआव जुदि बिथांमोना मेगन गाज्रिब्ला ट्रिटमेन्टनि गोनांथि जागोन बिथांमोना। मानो होनना बुङोब्ला जोंनि गुरुबासा बाजारावनो गिदिर गिदिर, ओरैबायदि गिदिर गिदिर गंनै एकबारैनो बाजार माने माबाया मार्केट सेटआ जागासिनो दं, लुफुंगासिनो दं, टप लेन्टारसिम मोनहैबाय, दाबो कन्टिनिउवास प्रसेस आरोखि खामानिया। बे खाथियावनो आरो गंसे माने वाटार साप्लाइ बेसेबांबा गिदिर 3 कौटिनि लुनानै दं। आरो बेबादिनो गोबां जों बुङोब्लाथ' एक घन्टाबो नांनो हागौ आरोखि टाइमा। दा बेनिखायनो आं बिथांमोनखौ बुंदों, बेबादि इलेक्सन फोसावदिंनायनि मुङाव जेनोखि नंगौ बे बाथ्राखौ बुंनानै नोंथांमोनहा इलेक्सनखौ फोसावदिं। मानो होनना बुङोब्ला ओरैबायदि नोंथांमोना सेक्रिफाइस खालाम। आं दिनै नोंथांमोनखौ खावलायनोसो नागिरदों, बिक्रम दैमारि आरो कास्टम बसुमतारी, नोंथांमोनहा सेक्रिफाइस खालाम। मानो होनना बुङोब्ला बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव खिजान नोंथांमोननि दुरनिथि, नोंथांमोननि भुल गोरोन्थि मावनायाव नोंथांमोनहा दा भुगिनांदों, बेखौसो आं फिल खालामदों। बेनिखायनो नोंथांखौ आं खावलायदों, सेक्रिफाइस खालामबाय था, नोंसिनि दिना सानसे फैनो हागौ। खिन्थु जों दिनैनि थारिखआव बुंदों, 15 बोसोर खुनु बिपिएफआ बेवहाय आवाज होनो हानायनि खुनु केपासिटियानो गैया। आरो जोंनि गुरुबासा रायजो राजाखौ नोंथांमोना मिसा खोथाजों बुरखायफैनो नाङा। गुरुबासा जोंनि एरियानि मानसिफ्रा 90% जों इउपिपिएल दं आरो जोंनि रायजो राजाफोरखौ फिदिं फिथा खालामबाबो हानाय नङा। बेनिखायनो आं दिनै क्लियार होबाय, गुरुबासानि प्राइमारि जानानै रायजोफ्रा जेबो उल्था पाल्था साननो नाङा। मैया न'खर न'खर हाबदोंब्लाबो बयखौबो माने मिसा खोथा होनना बुजायदोंब्लाबो नोंथांमोना लानो नाङा। आरो बिथांमोनखौ आं होनदों आरोखि, दिनैनि थारिखआव माइक लानानै बिथांमोना जे हाथाय हाथाय बेबायदि केम्पेइन खालामदों, मुलि फाननाय अबस्था, खिन्थु नोंथांमोना बिपिएफनि एक्सपायरि डेट बारखानाय मुलिखौ फाननानै बाहाय जेबो मुलाम्फा जानाय नङा। बेखिनिखौ आङो बिक्रम दैमारि बिथांनिसिम आङो खावलायबाय। बेबायदि नोंथांमोनहा इयुनाव जुदि बिपिएफखौ दलखौ गोख्रों खालामनांगौबा बै 17 बोसोर। थांनाय जेनाखि नोंथांमोननि दुर्निति गोरोन्थि मावनायफोरखौ सेक्रिफाइस खालामगोर, बेनि उनाव नोंथांमोनहा बिपिएफखौ स्ट्रं खालामनो थाखाय खामानि मावबाय था। बेखिनिखौबो आं नोंथांमोनखौ खावलायबाय। मख'नाव मा मा खामानिफोर मावजाखो? मख'जाथाव खामानियाथ' जोंनाव बिराद गोबां दं। जेरै गुरखा समाजफोरखौ जोङो, गुरखाफोरखौबो जोङो गोजोन होनो थाखाय गुरखा भबन बेसेबांबा गिदिर लुना होबाय। आरो बेजों लोगोसे गुरुबासा हाइ स्कुलखौ जों हायार सेकेण्डारि बानायना होबाय। बेजों लोगोसे गुरुबासा हायार सेकेण्डारियाव थांनाय जेनाखि लामा, दालां बानायना होबाय। आरो गुरुबासा टु नेसनेल हाइ रड, बे स्कुलाव साथ्र' साथ्रिफ्रा थांलाय फैलायाव बिराद माने जेंना दंमोन, लामाया बायजोबनायमोन, बेखौ जोङो थन थना बानायना होबाय। बेनि उनावहाय गुरुबासा बाजाराव मोननै मार्केट सेट जाबाय। आरो बेजों लोगोसे दै लोंनो थाखाय वाटार साप्लाइ गिदिर गिदिर 3 कौटिनिबो बांसिन मोननै बानायबाय। बेनि उनाव भिसिडिसि भबन जाबाय। बेनि उनाव फरेस्ट अफिस फैफिनबाय। बेनि उनाव इरिगेसन अफिस फैफिनबाय। हस्पिटाला बिराद मोजां जाबाय, बेखौबो जों लुफुंना होबाय। बेनि उनाव सानपुराव जोंहा माने दै खुरखानाय आदिबासि गामियाव जों प्रटेकसन खालामना होबाय बेसेबांबा गिदिर। बेजों लोगोसे गुदुलियाव जोङो लामा दोंब्रैसो खोबाय सिसि ब्लकनि। बेजों लोगोसे सानपुर दालाङा 17 बोसोरावबो बे दालांखौ मावनो हायाखैमोन। दिनै सानपुर दालाङा टेन्डार जानानै थांबाय। गाबोन समफोरनो बेखौ लुसिगोन। दा केम्प बानायगासिनो दङ। जोङो बुंनो थांब्ला 1 घन्टासो नांगोन। बेनि गेजेरजों थाइगिरगुरि आमिनपारा थांनाय 3 कौटि 85 लाखनि मोनसे माने गुडविल स्किमखौ जोङो दा सिसि ब्लक मावफुंना होगासिनो दं। बेजों लोगोसे आरोबाव जोंहा माने बै नेपालि बस्तियावबो जोङो सिसि ब्लक खामानि मावदों। दा बुंनो थाङोब्ला माने जोंनो 1 घन्टा नांगोन आरोखि जोंनि डेभेलपमेन्टखौ। गुरुबासा हिसाबै बिटिआरआव बांसिन जों स्किम मोननो हादों होननानै जोङो हमनानै लादों आरो। रुनिखाथा ओनसोलाव मोनसे प्रग्राम लानायनि गोसो। बे फेलियारनि लिडार होननायखौ आंबो खोनादों। एक्सुवेलि बियो पलिटिकेल लेंगुवेज, बावहाय जेबो ओंथि गोनां गैया। मानो होनना बुङोब्ला बिथांमोनहा गावसिनि पार्टिखौ बोरैबा हमथाना लाखिनो हागोन, नैबे बाइ इलेक्सननि दारैनो एसे एसे मानसिफोरखौ हमथानाय बा नेक्स्ट 2025आव जुदि काउन्सिलाव गेलेयोब्ला एसे मानसि नांगौ हिसाबै बिथांमोनहा बिदिनो मिसा खोथा फोसावदिंगासिनो दं। दा जों बेखौ फोथाया आरो रायजोफ्रा न'खर न'खर हाबब्लाबो फोथाया। मानो होनना बुङोब्ला बै समाव 17 बोसोराव रायजोनो डाइरेक्ट जिनिस होनायखौ बिपिएफआ जेबो होनो हायाखैमोन। देरदोंमोन साथामसो थिखादारफ्रा, बिथांमोनहा स्किम सेंसन मावदोंमोन, खिन्थु रायजोनो जेबो होनो हायाखै। जों दिनै मा होदों? अरुणदय स्किम न'खर न'खर होदों जोङो, नङा होमबा? रेसन कार्ड गैयिफोरखौ जों रेसन कार्ड होनानै होजोब्बाय। न' गैजा रोङैखौ जोङो घरे घरे साफ्रोमबो गरिबफ्रा न' मोनै गैला जोंनियाव। आंनि भिसिडिसि जोंनि प्राइमारियाव हाजारनिबो बारा जों न' लुफुंना होबाय। अब्ला जोङो माने प्रमद बर' सरकारा फैलार, बेखौ बोरै बुंनो हागोन? बे साहसखौ बबेनिफ्राय मोनो? आं बेखौसो दिनै आसरित मोनदों आरो। नोंथांमोननि केन्डिडेटखौ माबायदि मदद होनानै देरहाहोगोन नोंथांमोना? जोंनि केन्डिडेटआ जोंहा थाखानाय भटआनो दाखालि थांनायावबो जों देरहाखादों, एमपियावबो देरहादों, एमएलएआवबो देरहादों। जोंहा जथेस्थ' भट दंखायो। आरो बेवहाय जोंहा दिनै बुंनो थाङोब्ला गुरुबासायाव बिपिएफआ 5%ल'सै। नै दाखालिसो 15 दिनसोनि सिगाङाव बिपिएफनि जायनाखि हार्डकर इयुथ बिपिएफ, जेनाखि होनो बिआरटिएफ होनोमोन गोदो, नङा होमबा? बै बिथांमोना गासिबो लैहोर लैहोर फैनानै जोंनियाव जगदान जाफैजोब्बाय। दा सेक्रेटारि, प्रेसिडेन्ट सानैल'सै बादि बिपिएफ आरोखि, अबस्था गाज्रि। दा बिथांमोना बेखौनो माने खर' सानानै नंखाय बाथ्रा बुंनानै न'खर न'खर हाबनानै माइक लायै लायै हाबगासिनो दं बिथांमोना। बेखिनिखौ आं दा खावलायदों, नोंथांमोनहा जुदि बिपिएफखौ स्ट्रं खालामबा माइक लानानै न'खर न'खर हाबनाङा। नोंथांमोना खामानि मावनानै देखायबानो जाबाय। मानो होनना बुङोब्ला 17 बोसोराव गुरुबासायाव जिगाब दोंसेबो बिपिएफनि सिन्न' गैयामोन। बेखिनिखौ आं बुंबाय।